गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गेलेमु बिथिङाव बिटिआर हालामनि गेलेगिरिफ्रा हादरनि गेजेरावनो मुंख'जाथाव मुं दङ। स्निथि इन्टारनेशनेल काराटे दु बादायलायनायाव चिरां जिल्लानिफ्राय 11 गेलेगिरिफ्रा देरहासार जाना फैदों। कलकातानि नेताजी इनडोर स्टेडियामाव खुंजानाय स्निथि इन्टारनेशनेल काराटे दु बादायलायनायाव चिरां जिल्ला सेसनकाई सिटिय रिय' केडेट दु एस'सिएशननिफ्राय 11 गेलेगिरिफ्रा देरहासार जाना फैदों। बे बादायलायनायाव देरहासार जानाय गेलेगिरिफ्रा दिनै फुंबिलि समाव सौफैनो हायो निउ बङाइगाव रेल स्टेशनाव आरो बेसोरखौ आर'नाइजों बरायो। देरहासार जानाय गेलेगिरिफ्रा देरहासार जाना गोजोननाय फोरमायदों आरो गोजौ फारसे दावगालांनो गोसो जादों खेला गेलेना होनना फोरमायबावदों। ओरै चिरां जिल्ला सेसनकाई सिटिय रिय' केडेट दु एस'सिएशननि कच बिद्या ब्रह्मआबो फोरमायदों दि चिरां जिल्लानिफ्राय गासै 11 गेलेगिरिफ्रा सना सिलभार ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हादों, जायनि गेजेरजों गथ'फ्रा गेलेबावनानै गुबुन गुबुन बिफानाव साख्रि लानायनि लामा दङ। बेनिखायनो सरकारनिफ्राय एसे मदद खावलायदों। बरजं दोलोनि हाथियारनि फोरोंथाय होनाया हादरनाङै बयखौबो सोमोनांहोदों। जाथाया आसामनि दरं जिल्लानि मंगलदैनि गंसे फरायसालिनि, जेराव हिन्दुत्वबादि दोलो बरजं दोलोआ गावखौ रैखाथि होनो हाथियारनि सेल्फ डिफेन्स फोरोंथाय होदों। फोरोंथाय होग्रा सासेखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। मंगलदैयाव बरजं दोलोआ मावथिफोरखौ हाथियारनि फोरोंथाय होनाया हादरनाङै खौरां बिजों आरो समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। जाथायनि सायाव आसामनि डिजिपि जिपि सिं बिथाङा दरंनि एसपिखौ केस थिसननो बिथोन होनाय लेखा बरजं दोलोनि सासे दैदेनगिरि आरो बे बरजं दोलोखौ हाथियारनि फोरोंथाय होनायजों लोब्बा थानाय बिजय घोषखौ पुलिसआ दिनै एरेस्ट खालामबाय। आसाम सरकारा बर' बिजोंखौ फोजोबस्रांनो खैसार खालामनायनि गोख्रों अजद एबसुनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रमेश बेगुआ बर' बिजोंनि सायाव खोथा होनाय बायदियै खामानि मावाखै बुंदों एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आसाम सरकारा थाखो 10आव बर' बिजोंजों फरायनो हानाय फरायसालिखौ फोसावलाय होनानै थाबैनो फोसावनो नांगौ होननानै दिपेन बर'आ बुंदों आरो बर' बिजों आयदानि सायाव गोहैलो खामानि मावनायखौ लानानै बिथाङा आसाम सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। एसियानि गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट डुरान्ड काप गेलेनो थाखाय बडलेण्ड एफसि हानजा आबुङै थियारि जाबाय। फैगौ 5 आगस्ट खालारखालि क'क्राझार साइ स्टेडियामाव मोगा-मोगि जागोन राजस्थान इउनाइटेड एफसिनि बेरेखायै। डुरान्ड काप 2023आव बडलेण्ड एफसिनि जानानै बाहागो लानो नागिरनाय गेलेगिरिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावना होबाय। मख'नो गोनांदि डुरान्ड कापआ गाबोन कलकातायाव गिबि जागायसिगोन। दुलाराय बाथौ गौथुमनि थान्दै हानजाया आरजिआइनि कमिसनारखौ लोगो हमदों। भारतीय धोरोमनि खुलुमाव बाथौइज्म थिसननो बाथौ गौथुमनि दाबि। दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे थान्दै हानजाजों लोगोसे क'क्राझार बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनिफ्राय मंगलबारखालि हादरनि गोदान दिल्लीयाव थानाय रेजिस्ट्रार जेनेरेल एन्ड सेन्सास कमिशनार अफ इन्डियानि कमिशनार मृत्युन्जय कुमार नारायणखौ लोगो हमना बर'फोरनि बयनिख्रुइबो गोजामसिन धोरोम बाथौ धोरोमखौ भारतीय धोरोमनि खुलुमाव बाथौइज्म महरै थिसननांगौनि थाखाय गुवारै सावरायदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि, क'क्राझार बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि लिंथुमगिरि महिम चन्द्र ब्रह्म, प्रदुत चन्द्र बसुमतारी, लेङाइ मासिगिरि BTNCC, क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, रायजो सभानि MP रोनग्रा नार्जारी आरो दुलाराय बाथौ महासभानि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि दुलाराय बाथौ गौथुमनि थान्दै हानजाया गोदान दिल्लीयाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि एबा आथिखालनि मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौबो लोगो हमना गुवारै सावरायदों। दिनैनि साना बर' बिजों आरो बर'फोरनि थाखाय जारिमिनारि सान। 10 थाखोनि आरिमु बिफाननि बर' बिजोंनि फरा बिजाबखौ दिनै बेखेवबाय। दिनैनिफ्राय HS थाखोआव बर' बिजोंजों बर' फरायसाफ्रा आर्ट स्ट्रिमाव फरायनो मोनसिगोन। बर' थुनलाइ आफादनि गोब्राब नाजानाय आरो बर'नि माहारि आफादफोरनि सोमावसारनायजों गोबाव समनिफ्रायनो मिजिंथिनाय बर'नि मोनसे सिमा मोगथां महर मोनबाय। दिनै तामुलपुराव बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव 10 थाखोनि आरिमु बिफाननि फरा बिजाबखौ बेखेवना होबाय। बेखेवनाय बुब्लियाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' MCLA MLA EM आरो बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो।
दानिया फैदो जोबथा खौराङाव बर' हारिखौ रैखाथि होनोब्ला साफ्रोमबो हाथियारनि ट्रेनिं लानांगौ होनना बुंदों हजाय बियाबनि बिजेपिनि बारग' एमएलए शिलादित्य देब बिथाङा बुंदों बिटिआरआव एमसिएलए एमएलए एमपि जानोब्ला मुस्लिमनि भट मोनबासो जानो हायो। बेयो बर'नि थाखाय लाजिनांथाव। बर'आ बिटिसि बिटिआर गोरोबथा खालामना दिनै मा मोनखो? मुस्लिम हारिया भारतआव गैयामोन। रामायण महाभारतआव मुस्लिम सुबुं गैया। बेनिखायनो मुस्लिम हारिया उनाव सफैदों। क'क्राझाराव हजायनि बारग' एमएलए शिलादित्य देबनि बेरफ्रुसा बिबुंथि। राष्ट्रीय बजरंग दलनि ट्रेनिं होनाया गाज्रि नङा। बड'लेण्डखौ रैखाथि होनांगौब्ला बिदि ट्रेनिं होनांगौनि गोनांथि दं होनना बिथाङा बुंदों। बिथाङा मुस्लिम बेरेखा गोख्रों बिबुंथि होदों।